যে নাই টংনাই যতনো হামবাই নর যতন সাইমানো চিন তাকুক খরকসা বিকাশ দেববর্মা হनै সাইমিয়া ব এরিয়ানি বাক্সা সাও মংনিয়া গাमि बाक्सा साव उत्तर महारानीपुर नि बो इदानी चिनी सोशल मीडिया बा फेसबुक ओ नुकजाक चिनी महाराज चिन बोबा गारनो तै कक कमा हाइमेसिल चावै बो कक कमा साका आबो आं दिस खा खामजाक आंखा खायौ जेनाय तंनाय ताकुते बुकुक चंग न जदर खा खामजाक ना चिनी महाराज मुंगै आसके को खाइमे साजाक आबो आन बुकति अंखलिया बखरसे बीजेपी नि मेम्बार बखरसे बीजेपी नि खसा दं हनै आं खबर मानखा सो आं ककि सानामु संगो ऑनरेबल सीएम ताई चिन ऑनरेबल एमपी ताई ऑनरेबल डेपुटी सीएम स्पेशली पर माक थामनो आनि कयमु जेहेतु आ बरक जे विकास देबबर्मा जे महाराज नि मुंगु जे ककसिल जानाय ब खरसे बीजेपी पार्टी नि बरक नै आं खबर मानखा गोबांमा निउज तै तमुं नरक जदि बिनि बिरुद्धे कुन एक्शन नाया विकास देबबर्मा नि बिरुद्धे नरकनि बीजेपी पार्टी जदि कुनु एक्शन नाया हंगाके बाध्यतामूलक जों आबन एक्शन लानानै जों मावहनाय जों मुसुंगिया जों एक्चुअली जों पलिटिकल पार्टी गैया जों कासे एनजीओ तिब्रामो था महाराज बो पलिटिकल पार्टीयाव करिखा महाराज पलिटिकल पार्टी खाया ताबुक तिब्रामो थाखाय तंगसिन महाराज बो अब एक एनजीओ सी सो नंगनि जे नंग जे पॉलिटिक्स न ताम खायनाम जों खाय तंगादि आबो जोंनाया थांगिया जोंनाया मुसुंगिया फियाबा चिन महाराज नि मुंगै जदि के बको खायमे सिलजाव हंगा जों आबो नासिगि तंगला अनेक नासिगि तंखा खक्ति मलगै तंखा फियाबा कुनु साया कुनु हनिया हने दिनि लाइन दं बुनि बसंनि बरक त महाराज ना हायमे साविन दं फियाबा चिन बसंनि बरक बो चिनि महाराजनि बिरुद्धे चिन तिब्रासा बरक गोबांमा क खायमे सिलजाविन दं दिल आबो कुनु माने मिस थाना करै बेलेखा खामु बुनि बसं तामसा साया फियाबा चिनि बसंनि बरक सुरुसे माने महाराजनि बिरुद्धे कक साइदं